बेले बेले हामबाय जत प्रेस मीडिया फाइ मानजाक फैनाय रनो जबानि चिबाय ते खुलुमुं याफोरो तै जत लोक जारो नाय तंनाय रनो आनि खुलुमुं तै हामजामुं याफोरो तिनि जों प्रेस मीट खायनो नांखा तामनि बागै हिनबा बसकांनि 31 अगस्त 2022 नि सालो TISF त्रिपुरा इंडिजिनास स्टूडेंट फेडरेशन नि आगरतला यूनिट कमिटी जों खाना थां दंगो मानिक्य कूट सारिक जरानि 5टा PMO अ जरावो जों मानिक्य कूट जारा जारा आगलियो कॉलेज पढ़ी तंनाय यूनिवर्सिटी पढ़ी तंनाय हयतोबा ग्रेजुएट मास्टर डिग्री खाइजाक जारा जारा इंटरेस्टेड तंनाय रक चिनी ओ TISF आगरतला टाउन कमिटी अथवा यूनिट कमिटी खाना थांथानि जतननो आं कबो मनारगो जतननो फाइ मानजा फाइना बागै आं नंथानि आं कायसानि साखलायमु कबंमु थाइ इंके हानि हाय सानाय चिनी राजबाड़ी पैलेस कंपाउंड ने उंक्लुक बखाक उत्तर गेट नॉर्थ गेट मानिक्य कूट स्वामी विवेकानंद जेटा स्टेबल ग्राउंड हिनो स्टेबल ग्राउंड ने जस्ट गानावनो मानिक्य कूट अ जगाव जतनो फाइ मानजा फाइके जानाय तै गेसे सानामु जुगो विशेष खाय चिनी त्रिपुरासा जे सिक्लारक कोनो अर्गानाइजेशन बाय ग्रोंजाक गरै तागो फियाबा त्रिपुरालेण्ड हयतोबा ग्रेटर त्रिपुरालेण्ड जबानो स्राय स्रायके अंखरै साकथारै जबा खायना मुसुगो छात्र आंदोलन बिसिंते अन्यान्य आंदोलन बिसिंते उमाहाय खाव मुसुगै तंनाय उमाहाय नेशनलिस्ट त्रिपुरासा निजिनि दफानि बागै सामु खायना मुसुनाय अमतिहाय सिक्ला जबर तंखाय बरनां तैबो वेलकाम जानोगो।